जिउआवथ' बेफोरबायदि माबा मोनसे खामानि मावनो लानायाव बे जुदि मोगथां महर मोनो जाफुङो जोबोद गोजोननाय मोनो दा डिमाकुसि आं एमएलए जाखांनायनि उनावनो बे स्टेडियामखौ आङो बे जायगायाव होदोंमोन आरो दिनै बियो कमप्लिट जानानै माने जोंनि गेलेगिरिफोरनि थाखाय बाहायजानाय जाबाय बेवहाय मोननै जाबाय मोनसे इनडोर स्टेडियाम आरो मोनसेया जाहैबाय नोङो बायहेरायाव आउटडोर बेवहाय आरो दिनै बेजों लोगोसे आरो मोजां खामानि जों मावबावदों जे जोंनि भेरगावआवबो आरोबाव 14 कोटी टाकानि स्टेडियाम दा जाबाय सेंसन आरो अलरेडि टेन्डार जोब्बाय आरो दा नै खामानि मावसिगोन बेखौबो दिनैहाय खामानिखौ जागायजेननाय जाबाय जोंनि मानव गेदेर शिब हाग्रामा महिलारि बिथां आरो जोंनि जयन्त मल्ल बरुवा मन्त्रि बिथांनि नुजाथिनायाव आरो जोबोद मोजाङा जाबाय दिनैनि दिनावनो जों मोनसे एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुल मोनदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जोंनि जिथु ट्राइबेल डिपार्टमेन्ट ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिनि जेराव थाखो 6 निफ्राय थाखो 10 सिम बेवहाय खरसा नाङाजासे हस्टेलाव थानानै जोंनि फरायसा फरायसुलिया फरायनो हागोन आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम मोनथाम जोङो स्ट्रिम बेयाव फरायनो हागोन साइन्स आर्ट्स आरो कमार्स गतिके बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां बे नवोदया स्टेन्डार्डनि जागोन सीबीएसई कोर्स आरो बेयो आं सानो आरो माने बेवहाय फरायनाय गासै फरायसा फरायसुलियानो आथिखालनि गोदान जेफोर माने मा होनो पाठ्यक्रम माने आयदाफोर दं सिलेबास दं बेफोरखौ फरायहैनो हाजोबनाय जागोन आरोखि डक्टर इन्जिनियारल' नङा माने बिनि अनगाबो माने जायखि जाया सोलोंथाइखौ लानो थाखाय 12 क्लास बेवहाय गासिबो माने बिजोङावनो जोंनि गथ'फ्रा रोंगौथि लानानै बारलांनो हागोन आरो गावबा गाव जिउखौ होसोनो हागोन आरो उदालगुरि जिल्लानि गेजेरावनो गिबिहाय इनडोर स्टेडियाम बुंजायो बेयो आरो खाग्राबारियाव जों गोदानै इनडोर स्टेडियाम बानायगासिनो दङ जे दिनै 8 कोटीनि बियो आरो दिनै खैराबारियावबो दिनैहाय मोनसे बेखेवनाय जादों बे आंनि समस्ति नङामोन आगोलाव जोंनि मानव गेदेर दुर्गादास बर' बिथां दङ बेबो कमप्लिट जाबाय बेयावबो इनडोरबो दं मोजां खैराबारियावबो गतिके आथिखालनि गोदान भेरगाव समस्तियाव दा माने गंब्रै स्टेडियाम गंथामाव माने मा होनो आउटडोर आरो इनडोरबो थाफाबाय आरो गंसेया खाग्राबारियाव खालि इनडोरल' जागोन फैबाय थानाय बिसायख'थियाथ' मोजाङै मोजां जानांगौ जेराव इसिबां जौगाखांनायनि हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं जोंनि हान्जाया आरो दा बिपिएफआबो सरकारनि बिबान लाखांनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै गोबांथार माने डेभेलपमेन्टनि माने प्रजेक्टफोर स्किमफोर दिनै जागायजेनदों आं सानो बियो जोंनि गासैनिबो इयुननि थाखाय जोबोद मोजां आरो बे हिसाबै रायजो राजाया थारैनो आं सानो बिजेपि बिपिएफखौनो बिटिसि एलेखायाव बयबो माने मदद खालामो स्पेशली नोंथाङा बे भेरगावआव जागायगोन बेथ' दैदेनगिरिफ्रासो थिग खालामगोन जे बबे जायगायाव जोंखौ गेलेनो थाखाय माने बिथोन होयो मानो होननानै बुङोब्ला दा सिट रानलायनायनिबो बाथ्रा फैबाय एलायन्स जाबाय नालाय दा बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव सिट रानलायलायगोन दा आंथ' बिजेपि नालाय बिजेपिनि खथायावसो आं गेलेनो मोनगोन आरो मा ओंखायनो भेरगावआ दा सोरनि खथायाव थाङो टंलाया सोरनि खथायाव थाङो गरेस्वर तामुलपुरा सोरनि खथायाव थाङो जोंनाव साखाथि फाखाथि बे मोनब्रै समस्ति दङ गतिके जेराव जोंनि बिपिएफ आरो जोंनि बिजेपि हाग्रामा महिलारि मानव गेदेर आरो हेमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथांमोनहा थांखि लानानै जेराव बिथोन होयो बेवहायनो गेलेगोन जुदिहाय गेलेनांगौ जायोब्ला एनडिएआवथ' इउपिपिएलआ आथिखालसिम दंबाय थायो आरो दा जोबथारनाय बेलायाव जिहेतु बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव सावरायनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों जे मोनसे गोरोबथायाव फैयोना फैया आरो बिनि उनाव माबायदि डिसिसन फैयो अदेबानि बिजेपिनिफ्रायथ' इउपिपिएल हिसाबै जयै थानायनि बाथ्राखौनो बुंबाय थादों